आसा दिनै जोङो नैबे कुसुगाव समस्तिनि सिङाव बैरालि बिसिडिसि नि आरो नैबे नंमन सेकादानियाव जोङो दंफैयो। बेवहाय जोंहा इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि मावनायखौ मोजां मोननानै माखासे बिजेपि आरो बिपिएफ खालामग्रा दैदेनगिरि बिथांमोना जोंनि इउपिपिएलआवहाय जयनिं जाफैदों नीति आदर्शखौ मोजां मोननानै। दा बिथांमोना जोंनि दोलोआव हाबफैनानै बेखौनो फोरमायफैदों जाय पार्टियावहाय बिथांमोना दङमोन बिथांमोना खुनु गोजोननाय मोनाखै खुनु आसनिफोरखौ मोननो हायाखै आरो जाय पार्टियाव दंमोन बिथांमोननि पार्टिया खुनु आदर्श आरो नीति गैया बे जिनिसखौ बिथांमोना फोरमायफैदों। बेनि थाखायनो जोंनि इउपिपिएल दोलोनि जेनाखि आदर्श नीति जोंनि मावनो लानाय जेनाखि थांखिफोर प्रमद बर' शिब सारनि मावनो लानाय थांखिफोर बेखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंनि इउपिपिएलआव दिनैहाय जगदान जाफैदों। बेवहाय दिनै हिनजाव हौवा बिजेपि आरो बिपिएफनि वार्कार बिथांमोना बुथ प्रेसिडेन्ट आरो पार्टिनि प्राइमारिनि दैदेनगिरिफोर बिथांमोना दिनैहाय जोंनि पार्टियावहाय जयनिं जाफैदों। इउपिपिएलआथ' दिनैहाय बिराद मोजां थासारि सारा बिटिसि आवनो बा सारा बिटिआरआवनो गोबां मोजां थासारिजों जोङो दङ। दा इउपिपिएलआ सान्थि लाबोदों। इउपिपिएलआ साराय बोसोरनि गेजेराव गोबां माखासे आसनि जोङो मावनानै होनो हादों। हानि पाट्टा जों होनो हादों। नैबे ओनसोला नैबे 1 नं सेक्रेटारिनि ओनसोला फरेस्ट एरियायाव दङ, फरेस्ट भिलेज हिसाबै बिथांमोना दङमोन। बिथांमोननि हानि पाट्टाखौ मालाबा मोननो हायाखैमोन। थांनाय 17 बोसोराव दिनैहाय जों इउपिपिएलआ साराय बोसोरनि गेजेराव 3 लाखनिबो बारा जोङो रायजो राजानो हानि पाट्टा होनो हादों आरो जोङो मैखोमै जोङो सान्थि गायसननो हादों। बै जिनिसखौ नोजोर होनानै रायजो राजाफ्रा दिनै जाम्बा जाम्बि नंला। ससियेल मिडियायावहाय गोबां एक्सपार्ट ससियेल मिडियायाव जोङो दिनै दिन नुगासिनो दङ सोर पार्टिया मा मावदों, सोर पार्टिजों थायोबा इयुन दं बा भबिसत दङ। बै जिनिसखौ नोजोर होनानै दिनैहाय जोंनि इउपिपिएलआव दिनै जयनिंआ जाबोगासिनो दं आरो कुसुगावआवथ' 100% खुनु कनफिउसन गैया, खुनु गोनो गोथो गैया। आरो जोङो कुसुगावआव थांनाय बारावबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो जोङो सासेल' देरहाहोनो हादों आरो बे सासे देरहानाय ओरैबायदि मानसिखौ जों देरहाहोनो हादों जाय बिथाङा 17 बोसोर सरकार सालायदोंमोन। बाहादुर बोलो देखायनानै थाखा फैसा बाहायनानै मानसिफोरखौ दादागिरि मन'भाबजों दैदेननायनि गेजेरजों 17 बोसोर सरकार सालायबोदोंमोन हाग्रामा बुंहुरियारि बिथाङानो बिपिएफनिबो चिफ, बिथाङानो बिपिएफनिबो आफादगिरि। दा बिथांखौनो जोङो फेजेन हरनो हादों। आरो दिनैथ' रबिराम नार्जारि बिथाङाथ' माने बे सालानिनि नासो मोनसे सालानि ना होननांगोन थारमाने बे लकेल ना नङा। ओंखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा मिथिनाय खुनु खोथा गैया। जोंहा उकिल मुसाहारि सारा जोङो EM मोननो हादों आरो दिनैबो जों दिनै रावनिबो नाम लाथ'नो नाङा। हाइकामान्डआ जेखौ फोसावगोन, जाय बिथांखौ हरगोन बे बिथांनि सायावनो जोङो एकदम डु अर डाइ 24 आवार्स जोंहा खामानि मावनानै एकदम रेडि आरो साखा फारा जानानै दं। आंनि मुङा आमस नार्जारि, आङो बुथ प्रेसिडेन्ट बिजेपिनि। सेक्रेटारि नाम्बार 1 सेक्रेटारि। दिनै जोङो बिजेपिनिफ्राय 17 जन आरो बिपिएफनिफ्राय 10 जन इउपिपिएल दोलोआव दिनै जोङो जयेन जाफैदों। जोङो इउपिपिएलनि मावनाय आरो गासिबो खामानिया मावनायानो मोजाङै जोब। जोङो 17 बोसोर जोङो सान हर मोना जों बेरायनो हायामोन। दिनै जोङो बिटिआर सुक्ति जानायनिफ्राय जोङो सान हर मोना जों बेरायनो हाबाय गोसोबायदि। रिजार्भ एरियायाव थां, हाग्रा एरियायाव थां, जोङो जेब्लाबो गोसोबायदि बेरायना फैनो हायो। बिनि थाखायनो जोङो इउपिपिएल दोलोआव दिनै जयेन जाफैदों। जों खुद गावनो गोसो जाना फैदों। रावनिबो बावहाय लबि देखायनाय जेबो गैया। जोंनि थांखिया जाबाय जोङो फिउचाराव अपोजिसनाव थाना जों जेबो मोनखायाखिसै। बिनि थाखायनो जोङो एबार जोंनो खुद ज'यै एबाराव जोङो इउपिपिएल दोलोखौ देरहाहोफिननो थाखाय जोङो उकिल मुसाहारि सारजों जोङो दिनै बिनि मावनाय आरो मावनाय दांनाय आरो निति आदर्शखौ जोङो मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव दिनै जोङो जयेन जाफैबाय। जोंथ' सिगां समाव जेबो अनसुंथाइ मोनाखै।
जोंनोथ' बिजिया जेबो होखायाखै। जों मिथिगौ गाबोनहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया नोंथांमोननि जायगायावहाय फैगोन बिजेपि दोलोनि जानानै, थेवबो नोंथांमोना बिजेपि दोलोखौ नागारनानै दिनै बेवहाय जगदान जाफैबाय, बेनि सायाव मा बुङो? डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा फैबाबो जोंनियावहाय जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा। जोङो बे जायगायावहाय इउ पि पि एल आ जेरै दं बिदिनो दङ, बिदिनो थाबाय थागोन।